दिनै जोबोरै दुखुनांथावना जा रिमय खाख्लारि बिथांनि अबथिरा होननानै बुंनांगोन। बे बैसोआव मालायनि आखाइजों जे इनायै माने खास्रि बिस्रियै बै जोंनि गेजेराव सुथारनानै बेबायदि जाथायनि सायाव जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आरो बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे बिथांमोननि न'खराव खौरां लाफैदों। जाथायखौ खोनानानै जा रंजालि बैसागु फोरबो खुंथाय फालिथायाव नायनो थांनानै आरो हरनि समाव फैफिननाय समाव जा दुथांफोरा माने लांखारनानै जा रेप खालामनाय बे जाथायनि सायाव जोङो खोनानो मोनबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। आरो बे जाथायनि सायावनो साननैनि अखानायै जा खौरां लानो थांबाय, फ्राय 5 खालार बे जाथाया जादोंमोन खेबसे। आरो बेनि उनाव बिथांमोना खौरां लानो थांनाय बा रिमय खाख्लारि बिथाङाबो दङमोन। आरो बे खौरां लानो थांनायावनो बिथां जाखिनि थांनाय बिसोरखौ रायजो नाङै बा न'खर नाङै गाग्लोबनाय, आरो गाग्लोबनायनि जेरैबायदिहाय गाग्लोबबाय माने जायगायावनो जिउ फोथैनाय बायदि गाग्लोबोमोन। नाथाय हस्पिटालसिम लांदोंमोनब्लाबो खाख्लारि बिथाङा मोजां हालोदाव फैफिननो हायासै। आरो जाय बिथांमोना जेरैबायदिहाय गाग्लोबनानै माबा खालामदों जोंनि जि जायगा बा ओनसोलाव थानाय, दा बिथांमोनखौ जों खोनानो मोन्दों पुलिसा लांदों। नाथाय पुलिसा लांनानै गाबोन समफोरनि गेजेराव उदाङै बेरायफैफिनगोन नामा? दा बेनिखायनो जों आसाम सरकारखौ जों खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जेरैबायदिहाय फास्ट ट्रेकनि गेजेरजों जा आयेननि बेबस्था दं बेबायदि सास्ति मोननांगौ। आरो बे मोननांगौनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आसाम गभर्नमेन्टनिसिम खावलायदों जाहाथे बिथांमोना जेरैबायदि सास्ति मोननांगौ आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ सास्ति होनांगौ। आरो नैबे जिखिनि जालांबाय खाख्लारि न'खरनि बिथांमोननि न'खरा सोलिनो हानाय बायदियै आसाम गभर्नमेन्टआ राङारि अनसुंथाइखौ होनांगौ। आरो बेनिखायनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो दिनै मानव गेदेर आफादगिरि दङ, लोगो आफादगिरि दङ, जोङो मोनसे टिम जानानै न'खराव खौरां लानो फैदों। गोथौयै दुखु मोननायखौ जोंबो फोरमायदों। मानो होनोब्ला जोंनि हायावनो जों इनाय जुदि खालामजाबाय थायोब्ला जों दिनै सरकारि भाबे प्रखाखनिक भाबे जों रैखाथि मोननो हादोंना हायाखै, बेफोरबो जोंनि गेजेराव गोबां सोंलु जायो। आरो बेफोर सोंलु जाबाय थायाजासे जाहाथे जोंनि जनगोष्ठीफोरखौ मोजाङै नोजोर होयो, जाहाथे उननि समफोराव बेफोरबायदि जाया। जों आसाम गभर्नमेन्टखौबो जों खावलायदों जाहाथे उननि समाव जोङो मोजां रैखाथिफोरखौ मोननो हायो।